वेलकम टू बड'लेण्ड एफेयार्स। आंनि मुङा एलबार्ट दैमारि। दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअ'आव फार्स्ट एड बक्सनि सोमोन्दै बाथ्रा बुंगोन। बे फार्स्ट एड बक्सआ मा? बे फार्स्ट एड बक्सनि सिङाव मा मा मुवाफोर थायो आरो बे फार्स्ट एड बक्सखौ जोंनि न'खराव मानो गोनांथि, बिनि सोमोन्दै गुवारै बेखेवगोन। अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। फार्स्ट एड बक्स जोङो बेयाव नुनो मोनदों। बेयो फार्स्ट एड बक्स। बिनि सिङाव टर्च थानो हागौ, डेटल थानो हागौ। डेटल थायो, खेमसि थागोन, ग्लाभ्स थागोन, कटन थागोन, भेसलिन थागोन, बेन्डेज थागोन, टेब्लेटफोर थागोन, डाइफेनहाइड्रामाइन, एडिसिभ बेन्डेज होनना बुङो बेखौ, टर्च, बेफोरबायदिया बे मोनसे बक्सनि सिङाव थायो। बे बक्सखौलाय मानोथो नांगौ? जेब्ला जोंनि न'खराव हरखाबनो माबा मोनसे जागोन, माबा मोनसे जाब्रबथायफोर जागोन, हमनानै ला अरानो खामबाय आखाइफोरावनो, बे अर खामनायफोराव जोङो भेसलिनफोरखौ लगायनो हागोन। बे भेसलिनफोरखौ आरो माबा मोनसेफोर बौबाय आन्थेंफोराव फिसानो, अब्ला बेफोराव जोङो नैबे डेटलफोरखौ बाहायनो हागोन। डेटल एन्टिसेप्टिक, बियो एन्टिसेप्टिक लिकुइड। बेफोरखौ इनफेकसन जानायनिफ्राय बियो गोजानाव थागोन। इनफेकसन जानाय नङा। बेखौ जों कटनफोरदों एसे लादो, कटन, नैबे कटनदों, ओमफ्राय बे कटनदों एसे ड्रेसिं खालामनो, माने सुनानै होदो। बेफोरबायदि जों बाहायनो हागोन। टर्चफोरखौलाय जोंनो मानोथो नांगौ जायो? जेब्ला दायोथ' अखा बोथोर, लाइटफोरा, कारेन्टफोरा थांगोन, बे टाइमावथ' जोंनो माहा टर्चफोरखौ जों हरखाबै जों सुनो हायो। माबा मोनसे जाब्रबथायफोर जाबा जोङो टर्चजों नायनो हागोन। आरो थार्म'मिटार स्पेसियेलि गोनांथार जोङो लोमजानायफोरखौ नायनो थाखाय। बिदि थार्म'मिटारनि गेजेरजों लोमजानायखौ नायनो हायो। बिनि बिबाङा 98.6 डिग्री फारेनहाइट बेसेबां जायो बे नर्मेल। बे थार्म'मिटार, बेफोर गासै मुवाफोरा बे बक्सनि सिङाव थानांगौ। आरो बे बक्सआ जोंनि न'खर थानांगौ। बे न'खर थायोबा जोङो न'आवनो ट्रिटमेन्ट होनो हागोन। फिसा बिलाखौ जेब्ला ट्रिटमेन्ट होखांनायनि उनाव गायाबाथ' जों डक्टरनाव लांनो हागोन। बाराद्राय जखम जानायनिफ्राय जों होबथानो हागोन। बेफोरबायदिखौ बे बक्सनि गेजेरजों जों खालामनो हागोन जोंनि न'खरावनो। नेक्स्टआव आङो दिनै बुंगोन गन्थंनिफ्राय मानो थै गयो। गन्थंनिफ्राय मानो थै गयो? बे इंलिसाव मा होनना बुङो बेखौ? फार्स्ट एड फर न'ज ब्लिडिं। गन्थंनिफ्राय मारै थै गयो? सासे मानसिया थै गगोन, मारै थै गयो फालाय? सोरबा गन्थंखौ गोसा एल'यो। नैबेयाव नुनो मोनदों बे गथ'आ गोसा एल'दों। बे एल'आव जोंनिफ्राय गन्थंनिफ्राय थै गनो हागौ। बेयाव बुंदों एक्सारसाइस खालामनायफोरावबो जायो माब्लाबा हरखाबनो, बेयो आनइउजुवेलबो जानो हागौ। आरो बेयाव ड्राइनेस, रानलाङो गन्थं गुदुंफोरथिं। बे रानलांबोला बेबो हरखाबनो थै गनो हागौ। आरो नै हाजो एरियायाव जेब्ला अक्सिजेननि खम जायो, अब्ला थै गगोन गन्थंनिफ्राय। एक्सुवेलि बेफोरो कमन, जोंनि न'फोरावनो जानाय, न'फोरावनो जायो। अब्ला बेफोरबायदि खामानि जायोब्ला जोंनो फार्स्ट एड बक्सखौ नांगोन। आं जि बेयाव बुंदोंमोन बे बक्सखौ नांगोन। बक्सनि सिङाव थानायखौ मबेखौबा बाहायनो नांगोन जोंनो। बे बक्सनि सिङाव थानायखौ, बे बक्सनि सिङाव थानाय होनब्ला कटनखौ बाहायनांगोन जोङो। कटनखौथ' नांगोन जोंनो, मानोना बेयाव थै गब्ला जों कटनफोरजों होथेनो हागोन। बेफोरबायदि, बेनिखायनो बे बक्सनि सोमोन्दै आं सिगाङावनो बुंखाबाय। ओमफ्राय बे मारै जोङो बेखौ होबथानो हागोन, माने माबोरै ट्रिटमेन्ट होगोन न'आवनो जेब्ला बेफोरबायदि गन्थंनिफ्राय थै गनाया जागोन? हमनानै ला जोङो बांसिनानो बेबायदि खालामो। बेयाव नुनो मोनदों बेबायदि खालामो बांसिनानो, माने गन्थंखौ होबथेनानै नायदावना थायो। एक्सुवेलि गन्थंखौ होबथेना नायदावना थानाङा। गन्थंखौ जोङो बेबायदिसो खालामनांगौ, सिगांथिं बेन्ड जाना थानांगौ हमनानै। बेखौ मानो बिदि जानांगौ होनोब्ला थैया जेन बे जोंनि बारग्रा पाइप थायोना, बेयाव थांनानै जेन लाथा खाहैया, जेन बेखौ ब्लक खालामा। आरो बियो मालाबा उदैयाव थांनो हागौ। जेब्ला जोङो बेबायदि जागोन, बेबायदि नायदावगोन गन्थं होबथेनानै, होमबा जों उदैयाव थांगोन। अब्ला उदैयाव थांबा जोङो बियो इरिटेट जागोन। बेथ' थैयाथ' उदैयाव थानाङाना, अब्ला जोङो गोबानोबो हागौ, गोबागोन। बेफोरनि थाखायनो बेबायदि पजिसना मोजां नङा। बेबायदि पजिसन जानांगौ, सिगांथिं होबथेनानै बेन्ड जाना थानांगौ। बेखौ 5 to 10 मिनिट्सफोर, 5 आरो 10 मिनिट्सफोर थानांगौ। बेसेबांहालागै हमथेनांगौ। आरो जों बेयावनो कटनदों, जों सिगाङाव बुंदोंमोन फार्स्ट एड बक्सआव कटन थायो होननानै। बे कटनखौ जों बेबायदियाव बाहायनो हागौ। नै बेयाव नुनो मोनदों। ओमफ्राय जों बरफबो बाहायनो हागौ। नैयाव आइस, बरफफोरखौबो होनो हागौ बेयाव। नै
जेब्ला न'आवनो थैग'गोन नों न'आवनो ट्रिटमेन्ट होना गिनांगौ गैया गिनो गोनां दरखार गैया फिसा बिलाफोरखौबा बेफोरबायदि फार्स्ट एड बक्सखौ बायना ला फार्स्ट एड बक्स होनना बुङो बेखौ बायना ला न'आवनो दोन आरामसे ओमफ्राय बेयाव सोरबा जेनेबा न'खराव नों गथ' फिसालाफोरा जादोंबा बेखौ फाहामनानै लादो सिगांथिं एसे बेजा होदो अब्ला बिदि खालामदो अब्लानो बे थैया थाबथागोन जुदि थाबथायाबाथ' जों डक्टरनाव लांनांगोन बेखौनो मिथिखायो जेब्ला थैया थाबथायाबा डक्टरनाव इमारजेन्सि लांबानो जाबाय अब्लाबो जेसेखिनि हायो जोङो न'आवनो ट्रिटमेन्ट होनो हागोन बांसिनानो बे नर्मेल केस जाखाबाय थानाय केस बियो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब आरो बेल आइकनखौ थुनो दाबावगार आंनि भिडिअआ बेसेनोसै गोजोन्थों